खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव गंसे सहराव गंसे ओरैबायदि न' जेराव माने सासे बुरि मानसिल' थायोमोन। बेबो माने मोजाङै थाबायनोबो हाया, गन गंसे लानानैसो थाबायो बियो। आरो बे न'निनो मोनसे रुमखौ गामिनिफ्राय थांना थाहैनाय सासे सेंग्रा मानसिनो भारायाव होदो र'। बे सेंग्रा मानसिया बे जायगायाव माने फरायनो थाहैदोंमोन। बे सेंग्रा गथ'आ बिफानिफ्राय फैसा लाङै लाङै बुरिनो भाराफोर होयो। आरो बे बुरिया मा मावोमोन, सोरबा बिपदाव गोलैबा बा सोरबा जायखिजाया थाखानि गोनांथि जाबाथाय बे बुरिनाव फैयोमोन थाखा फैसा लांनो थाखाय। आरो बिनि माबायाव थारमाने इन्टारेस्ट हिसाबै फैसाबो लायो बा खना गना बेफोरबायदि होनानै बे फैसाखौ हरोमोन। बे बाथ्राखौ बै सेंग्राया नायबाय थायोमोन। नायबाय थानानै खोब गोसो सिङाव भाबिबाय थायोमोन, इमान अहंकारि बुरि, इमान बुरि कालावबो दाबो इमान फैसानि खगियो, बेखौ माब्लाबा आं गोन्नायाव सेथ्थाथारगोन, ओरैबायदि माने बियो गोसो सिङाव रागा जोंबाय थायोमोन। बिदिनो सानसेखालि सासे मानसि फैबाय आरो गावसानाव थानाय खना गना जमा होनानै बुरिनिफ्राय एसे गोबां रां लाना थांबाय। लाना थांनानै जेब्ला माने हरफिननो गोनांमोन, बै टाइमाव माने बुरिनो हरफिननो हायाखै। हायियाव बे बुरिया बिसोरनि न'नि आरो माबा माबि बुस्थु माने बिफिनबाय जे आरो आं बेफोर बुस्थुखौ होफैजोब नोंसानि न'निखौ होनना। आरो बे बाथ्राखौबो बै सेंग्राया मिथिदोंमोन आरो नायबायदोंमोन। आरो गोसो सिङाव थिग बिदिनो बे रागा जोंबाय थाबाय। बिदिनो सानसेखालिनि खोथा, जेब्ला बै सेंग्राया दा न' भारा होनांसिगो, बै टाइमाव बिसोर गामियाव बिफाया माने एसे लोमजानाय बायदि जाबाय आरो बै मासाव माने फैसा हरफिननो हायासै। हायियाव बे सेंग्राया बुरिजों मोजाङै रायज्लायनानै गामियाव थांफिनबाय। गामियाव थांफिननानै नुहैबाय जे बिफाया खोब सिरियास, दा मेडिकेलाव एडमिट खालामनांगौ आरो फैसाबो गोबां नांगौ जाबाय दा। नाथाय फैसायाथ' एसे जमा जरि गैया। बै टाइमाव बे गथ'आ बै बुरिखौ गोसोआव गोलैबाय। दा जमा दोननोबो जेबोआनो गैया, गंसे घरिल' दं बिनाव। बे सेंग्राया थेवबो घरिखौ लानानै थांबाय। थांनानै बुरिजों रायज्लायबाय। बुरिया होनबाय, मा दोङो नोंनाव आंनाव जमा दोननो थाखाय? बे सेंग्राया होनबाय जे आंनाव बे घरि गंसेल' दं आरो बिनि मुल्यआ जेसां एसेबां आंनो रां हर। बुरिया बे घरिखौ लानानै लासै लासै थाबायना थांना गावनि खिरखि जिङाव थांबाय। थांनानै बे घरिखौ नायबाय दोङो, सलायोना सलाया, मा रखम घरि, मा बेखौ नायबाय दोङो। बे नायबाय थानायावनो बे सेंग्राया उथिना थांनानै बुरिनि एकदम गोन्नायाव सेथ्थेरो। गोन्नायाव सेथ्थेरबाय ओरैबायदि सेथ्थेरबाय, जेब्लासिम बुरिनि गन्थंखैजा थैया थबथिंनायनि गावनि आखायाव गोलैयाखै अब्लासिम माने सेथ्थारबाय थादों। सेथ्थाबबाय थानायाव बुरिया जिउ गोमालांबाय। जेब्ला थैया आसियाव थबथिंनो गोलैदो, होमबा बे मानसिया आखाइखौ फटाकनो हेगारना फावसायना फैनायसै। आरो फैनानै गावहा बिदिनो सिरि सिरि न'आव ओंखारलांनायसै। साननैसो उनाव गावसानि न'आव पुलिस थांबाय आरो बै सेंग्राखौ हमनानै लाना फैबाय। हमनानै लाना फैनायाव बियो खोब होख्राव होख्राव गाबै गाबै होनबाय जे बुरिखौ आं बुथाराखै, आं बुथाराखै, आं बुथाराखै, आं बुथाराखै। आसलते बाथ्राया नोंमारगौ, बे मानसिया आसलते बुथाराखै। बिनि मायै बुथारदो, बे माइन्डआ। जोङो आसलते बे माइन्डखौ जायखिजाया मोनसे बुस्थु बेस्थ' दोनबाय थागोन आरो माइन्डखौ
जेखौ सानबाय थागोन बे मेलेमजों बे सानबाय थानाय खामानिखौ आसलते माइन्डआ अट'मेटिक मावहोयो बिदि ओइ मालायफोरनि खना रुफा थाखा फैसा इन्टारेस्टफोरखौ लाबाय थानायाव बे जाबायदि गोसोआव सानबायदोंमोन बेबायदिनो बिनि देहाया मावलाङो जोङो मोननै रोखोमनि मानसि दङ सोरनिबा माइन्डआ माने निजेनि देहाखौ सालायहोयो आरो देहाया माइन्डखौ कन्ट्रल खालामनो हायो जोंखौ माबायदि गोसोजों माइन्डजों जेब्लासिम माने मोननैबो ज' खामानि मावा बे खामानिया हदाय डेन्जारास जाखायो गोसोआव लाखिनाया मोजां जेखौ जायखिजाया नोंथाङा खामानि मोनसे मावदोंना बेयाव जुदि नोंथाङा गोसो गैया नाथाय बे माइन्डआ थिनबाय दङ नोंहा बे खामानिखौ मावबा आंहा मोजां जागोन नाथाय नोंथाङा गोसोआनो गैया बे खामानिखौ मावनो होमबा 100% नोंथाङा बे खामानियाव लस जागोन आरो किसुमान खामानि ओरैबायदि दोङो जाय खामानिखौ नोंथाङा गोसोआ खोब माने मावनो लुबैदों नाथाय बे खामानियाव नोंथाङा खुनु नलेज गैया बै खामानियावबो नोंथाङा 100% लस जाथारो मोननै जायखिजाया खामानिया बे माइन्डजों आरो नोंथांनि गोसोजों मोननैजोंबो मावबासो बे खामानियाव 100% नोंथाङा साक्सेस जानो हागोन जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।